Hai लोगोफोर नै आङो दा फान्थाव संनो लादों नोंथांमोना दसे सम होनानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायदो नै बोराया फान्थाव संनाय जानो लुबैदों आरोना ओमफ्राय आंखौ संनो थिनगासिनो दं आं दा संनो लादों बेखौनो नै थाइसेल' आरोना हारसिं नालाय थाइसेयानो थोयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायसाबदोलाय लोगोफोर माबायदि जालाङो दिनै भिडिअआ आंनो मोनथिया आरोना दिनै भिडिअआ माबायदि जालांगोन नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदो आरो दा सावगासिनो आङो नै दानो थाबायबावगोन बियो दानो मोजां खुनानै फान्थाव जानो जाग्रा फान्थाव सावनाय जानो होननाय थिनबाय थानाय आजां गाजांनो खुसि जाबाय फान्थाव सावनायखाय फान्थाव सावनाय जाग्रालाय बे जाखानोसै नै ओमफ्राय सिफ्लेनाया नोंनि फाला नोंनि बानलु सिफ्लेबा आंना आखाइया सानफा गाहाम मालौवो गथ' बामनांगौआ नङाबा आखाइया आलौबा जारला जागोन मोखां फुस्लिनाय मा फुस्लिनाय दा आरो माबाबावनो खेबसेनो जाबाय होनबाना जाबायानो आंना नै फान्थाव संनाया जाबाय फान्थाव जेरबाय नै गेसाव गैयाना फिसालानि थाखाय ओंखाम जाग्रा थोरसि हाननो नागिरदों आरो थोरसि गुबै बिनि साबिया अबेनिफ्राय नै लोगोफोर बबेया मोजां जागोन बेनो बेबो एखे गिदिरा समान ना मा नायनि आङो गिदिरा समानानो गिदिरा दा नैखौ लानोसै आङो माने फिसा गैया आरोना गासिबो गिदिर गोजा ओमफ्राय बेयावनो होनोसै आङो बेखौ बे थोरसिखौ जोंहा बिमानि बिदाया होदों आरोना जोंनि आमाइया होदों बेखौ आं गोसोआव दंखायो दाबो हाबायाव मोननाय आरो बे थोरसिया हाबायाव मोननायानो माबासो दं 8था ना 9थासो दङ गासै 6था 7था 8था लोगोफोर बेखौ हानबाय आङो नै बेखिनिखौ सोनानै दोनफिनसै देनां ओंख्रि जानो रोंबा बेनो नैबे थेफाफाखौ हानना होगोन आरो आं लोगोफोर फिसासा जा किउट ना नै लोगोफोर जा किउट नै लोगोफोर आङो
रानखांबाय दा ओरै खिथु साइडजों बेबायदि आरोना मानो बिदि जायो खासनि थोरसिफ्रा खिथु साइडआव बिदि गोसोम गोसोम देनां फुराना जानानै मानजिखौबासो खारलांगोन खोमा जोंहा सनाया हारसिंल' जानो नागिरो दौनायफोरखौ जाबांला माने बे हारसिं जानो रोंनायनिफ्रायनो बिमा दौनायखौबो जानो नागिरला आरोना एखमबा जायो ओमफ्राय बांसिनानो जानो नागिरला हारसिं जानो खननानै जानो नागिरो आरोना आरामसे मानजिना लानोसै आं बेखौ दा लोगोफोर फैदा ओंखाम जानोसै फैदा गोथाव जादों नास्राय निस्लाजों जा गोथावसिन जाथारो आलु गोरलैया जादो ना बाथोन फिसालानि ओंखाम जानाया नै गासिबो जायो आरोना गोसोबायदि आलु खनगासिनो आलु आलुआबो थाङाखै Saya dulu begini loh. Oh, selesai kali. Sampai apa? Jangan sampai nih. Papa mami be. Sadu. Mencakup bainai मोनजाखांबाय नै मालाय गारि साखा फिदिंदों लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय लोंखांबाय दा आरामसे जिरायनानै लाबाय दसे सानसुनि गोलांसैलाय बिदिब्ला आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट हरनो दाबाव